and all with your family members and all and your beloved ones. हाम्रो पहाड आएर बहुत सुन्दर लाग्यो हामीलाई To guys जोङो दायो kalamati थांगासिनो दङ थ' लोगोफोरा नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ नै जोङो टाइमा एसे लेट जानानैसो ओंखारखादों आरोना ओमफ्रायो 1:10आवसो ओंखारनाय जादों जोङो लोगोफोर ओमफ्रायो जों दा माने मोनाहैनोबो हासिगौ फैनायाव मोनानोबो हासिगौ ओमफ्रायो आङो हाजो आगरखौ आं देखायनो हानाय नंला लोगोफोर माने टाइमा हास्लाबफैनाय नंला बेनि थाखायनो थ' गाइस जोङो दायो फैयै माने गेट मोनफैबाय आरोना बे गेटआवहाय एन्ट्रि खालामनांगौ थ' लोगोफोर जोङो दायो एन्ट्रि खालामखांबाय ओमफ्राय गंसेयाव 100 रुपिस लाबाय आरोना Kalamati फैफिनबावबाय आरोना नै बै हाजो बे थांसिगोन आरोना पुरा बिउटि क्लिउटि दा देखायगोन आं जायगाखौहाय आरोना होजों जायगाखौ माब्रै पुरा मानसियानो दंहै जाहैदों होजोंहाय ओमफ्राय दा जोङो गेजेरावनो दंखासै आरोना कालामाति माने गेजेरावनो बैयावनो थाङो आरोना थ' जों सानैल' नै सानैजों फैदों बैयाव थांसै आरामनो माने बैयाहि गाखोजोबगोन जों बे थिखिनियाव ओरैनोसै उधर देखो अभी व्यू कैसा है वाह मोजा फाइनाली मोनफैबाय आरोना कालामाति जोंना हाब्बायानो बै नै बैलायैनो नै कालामाति जाबाय मानसि दंलाय माथो नोगोदनो बोरै जाखो दे फाइनाली मोनफैबाय नै जोंना स' फाइनाली कालामाति मोनफैबाय आरोना नै ओरैबायदि भिउ नै माने जों दसे रेस्ट लानोसै आरोना बे हाजो आगराव नै दङ आरोना फाइनाली कालामाति मोनफैबाय आरोना माने गाइस ओमफ्राय माने जुम बोनो थाखायनो माने दिनैहाय मानसिया एसे खम आरोना ओरैबायदि बरिया मोनफैबाय नै सोरबा थांखांबाय खोमा नै जालांबाय पिकनिक ओमफ्राय जोंहा दासो माने जों 1:10आवसो ओंखारखादों नालाय जोङो थ' नायदो नै भिउआ सानैल' जों गल' बिथांजों आंजों मानसियानो खमथारलै माथो दोनलाय पुरा हाद्रियानो नायजाला मानसियानो खमथार गाइस दा हाजो आगराव थांनाय जागोन ना जाला मिथिला आरोना माने जों जिरायगौ मागौ एसे मोनासिगोन नालाय होमबाबो दा जुम बोनानै देखायहरनोसै आरोना ओइलायहायनो नै ओमफ्राय दा जोङो दसे रेस्ट लानोसै आरोना माने जायगा नागिरदों आरोना जोङो माने जायगायानो गैया माने एकदम सान्दुं आरोना बे मानसिफोरालाय दिनै खमखा आरोना माने गलटेक थांग्राया नै बिदिनो आरोना ओरै थांनांगौ गलटेकआ
बैहाय आरोना बै खनायाव दखरसेनो माने जों दा गलटेक थांथ'ला जों दा बेहायनो रेस्ट लानोसै आरोना माने बै लायहायबो नै बलेर' गंसे दं बै लोगोफोर आरोना ओमफ्राय जोंथ' सानैजों फैबाय बेनो आरो ओमफ्राय बनाथ' नै बन दंमोन नै खिन्थु जों माने अर सायनायनि माबा गैया आरोना एलाउड गैया जाहैदों माने अर हां माबा सुखांनाया बन्द' जाहैदों हाजानाय ओरै माने ओरै सेबनाय हिटल' नुदों आरोना थ' बेहायनो रेडि खालामसै ना माबा जाग्रा बुस्थुफोरखौहाय जों बेहायनो दोननोसै माने बेहायनो खुलिनोसै माने अफिसारफोरबो फैदोंनो ओमफ्राय रेन्जारफोर फैदोंनो आरोना ओमफ्राय नै जों दा बेहायनो माने दखलसेल' दंखायो आरोना सायखङा ओमफ्राय बेहायनो जों जिरायनोसै ओमफ्राय नै माखासेयाथ' बे फुरा इन्जय खालामगासिनो आरोना जोंना दामग्राबो दंखायो दामग्राखौ देखायनि आं र' दामग्राया नै जों बेजोंनो इन्जय लानोसै आरोना गाइस बेजोंनो फुरा इन्जयिं खालामगोन जों माने गेट नै रिसिप्ट दं माथो माने गेट पासआवहाय 100 थाखा लायोमोन ओमफ्राय जोंनिखौ 50 थाखा लाखिदों आरोना माने गामिनि हिसाबै नैबेनो आरोना जायगाया मोजां आरोना ओरैबायदि जों गाइस बेदर लानानै फैदोंमोन आरोना दाउ बयलार हटेलनिफ्राय बायनानै माने एसे खांनो लाबोदोंमोन जोङो ओमफ्राय माने हांनाय गैया जाहैदों माने अर सुखांनो मोना जाहैदों ओमफ्राय दा जों दा दाउ बयलार लाबाय हटेलाव ओमफ्राय दाउदै दैनै लादों आरोना माने सानैल'खा नालाय ओमफ्राय ओरैजाय दै बेखौनो दा जों जानोसै आरोना फैनाय आन्थाय माने फुरथि लालांसै जों बेजोंनो दामग्रायाबो नै बेनोखा आरोना बेजोंनो जों फुरथि लालांसै नै दाउदै दैनैल' आरोना ओमफ्राय बेदर दङ बेदरनि बिदैया गजोब्बाय नै सेस अन्थाइ थाइसे गिदिराव दङ बेल' नैबे अन्थाइ थाइसे ओरै सायखं खालामबाय आरोना बे ससेयावहाय वाव मोजानो इद दाउ बयलार इदिनो आरोना So hello guys, welcome to Stoner Vlogs channel. And right we are today at Kalamati. This is one of the best tourist place you can visit in our beacher area. It's one of the best place you can see or you can find because the view of this scene is such a great one, and you will feel that you are in different place, you are in different country. You feel like you are in another state like Shillong, Meghalaya, some big cities like Switzerland and all. And the vision, the scene and the vision of this area is such a good one that you will feel so romantic and all with your family members and all and your beloved ones. So it's a nice area to visit. So you all can come here and visit this place, place called Kalamati. Actually, the meaning, if you are confused with the meaning of this area, Kalamati means Kala means black na, and Mati means swell. So Kalamati, माने बर'नि बुंनो थाङोबा black swell, माबा गोसोम हा होननाय जाहैबाय meaningआ बिना. बिनिखायनो बुङो आरोखि ना जों बयबो कालामाति. So नोंसोर फैबानो जाबाय. जायखिया बे स्टनार ब्लगनि चेनेलजों आं बिदि बुंनाय जाबाय जायखिया. So गाइस जुदि मिस्टेक जादोंबा आं निमाहा बिबाय दे बेनोसै. थेंक इउ दा थांनो ओंखारबाय आरोना ओमफ्राय नै ओरै लोगोफ्राबो दङ थांनो ओंखारबाय जोङो माने आं सरि बिबाय हाजागरखौ ओमफ्राय गलटेकखौ देखायनो हायासै आरोना बेनोसै आरोना जों मोनाबायबो ओमफ्राय बेसेबां जाखो टाइमा 4:25 जाबाय आरोना 4:25 जाबाय. नेपालीनि होनदोंबा बे हाजो जायगायाव फैनानै बिराद मोजां मोनदों आं. बे यो राम्रो पहाड आएर बहुत सुन्दर लाग्यो हामीलाई. मजा लाग्यो. घुम्यौँ हामीहरूले आज बोलेरो रिजर्भ लिएर आएको. बहुत सुन्दर जग्गा हो, राम्रो छ. कोही पनि आउनुहुन्छ, बहुत सुन्दर जग्गा छ, फ्यामिली सुद्धा आउन सक्नुहुन्छ. थ्याङ्क यू. मोजां मोनदों इयाव फैनो मोननानै. आं सेकेन्ड बार जाबाय खिन्थु इदि पिकनिक स्पटआव माबायाव इयाव फार्स्ट आरो ओमफ्राय बे पिकनिक स्पट जायगायाव आगोलाव फैनाय. ओरैनो साबैसे फैदों नोंसोर आदाम? साब्रै सानै बैयाव फटक लानो थांगासिनो ओमफ्राय जोंहा फैयाखै आरोना ओमफ्राय जोंहा मेंनानै इयाव थाथ'बाय इयावनो फटक लाबाय आरो दा नोंसोरखौ लोगो मोनबाय बिराद मोजां इन्जय मोनबायना फुरा. ओमफ्राय थांफिनसै ना? जों थांफिनसै दसे. ओरैनो मोजां मोनखादों दा? बिराद मोजां मोनदों. फुरा गलटेकआव फार्स्ट टाइम थांनो मोनबावनाय बिराद गोजोननाय मोनसिनबावदों आरो. आदायालाय?
आंहाबो गोजोननाय दङ ओमफ्राय दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरो इयाव माने फैफेराखैमोन फैनो लुबैनानै दंखायोमोन ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम फैबाय मोजां मोनो ना मोजां मोनदों गलटेकआवबो थांनो मोनबाय ओमफ्राय खालामाथियावबो नै दा खालामाथियावबो बेरायनो मोनबाय ओमफ्राय मोजां मोनदों आरो